हेलो गाइस वेलकाम बैक माय चेनेल आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय बगामाथि दावराइझाराव गोदानै बाथौ थानसालि गायसननाय जादों बेवहाय नैबेनो जाबाय फार्स्ट गेट बाथौ थानसालि हाबलांनायनि बेवहाय सिजौ मुंनि मोनसे दालां बानायनाय जादों आरो बेवहाय गेट बानायनाय जादों बेवहाय सायाव लिरनाय दं जय आफा बोराइ बाथौ बेनो जाबाय मेन गेट बेवहाय मेन थानसालिनि दरखं नैबेनो थानसालिया बेवहाय गोबां दाब दाब जायगा एबा गामि ओनसोलनिफ्राय आरज गाबनो फैनाय जादों बेवहायनो गायसनदों बा सिजौखौ लोगोफोर जोबोद मोजां नांदों जोंनि बाथौ धोरोमनि सिजौ बा बाथौ गायसननायनि थाखाय मोजां नांदों नोंथांमोनाबो फैनानै गावनि गोसो गोरबोनि बा लुगैनाय बा हास्थायनायफोरखौ बाथौनिसिम आरज गाबहरनो थाखाय सिजौ गायनायनि सिगांथिंजाय बाथौ धोरोमनि बा जोंनि हारिनि पिकचार बा फट' आखिना दोननाय जादों नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन सिजौ गायसननाय बा बाथौ थानसालि गायसननायनि सिगांथिंजाय मोनसिनसिं बोराइनि मोनसे अन्थाइनि मुसुखा बानायनाय जादों नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन जोबोद मोजां जादों
बेनो मोनसिनसिन बोराय। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। बाथौ थानसालि गायसननाय दिन्थिनाया बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। उनाव नोंथांमोननो बगामाथिखौ मोजाङै दिन्थिलांगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम। अननानै आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकन